मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोंनि चिरां जिल्ला एबसु बिजनी दखरा आरो जोंहा इउनिट कमिटि आरो गुबुन गुबुन गौथुम आफादफोरा ज' लोगो नांनानै बिथांनि सारादुखौ मोजाङैनो जों खुंफुंनो हागोन। लोगोसेयैनो बिथांनि गासै कन्ट्रिबिउसनखौ लानानै उननि समाव जोङो मोनसे प्लेनिं आरो पलिसिनि गेजेरजों हाबा मावोब्ला बियो जोंनि हारिनि थाखाय मोनसे गोजोर खामानि जागोन। इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो ज'यै बयबो लोगो नांनानै मावफुंलांनो हागोन होननानै आङो बेखिनिखौनो बुंबाय। मनेस्वर ब्रह्म दाख्लैबावै हरखाबै जि जायगायाव बिथाङा गोलाव सम सार्भिस होदोंमोन, सासे गोख्रों आरो राफोद आर्टिस्ट महरै हरखाबै बिथाङा रुंसारि जायो। बिथांनि हरखाब रुंसारि जानायखौ गोथौयै दुखु मोननाय आं गिबियावनो फोरमायबाय आरो बिथांनि सोरगोआरि जिउमाया आलो गोजोनै जाहाथे थानो हायो बिनि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। खौरांखौ मोननानै दाख्लैनो खबर लानाय जादों, नाथाय बिथांनि आंगो जोनोम गामि बिजनीनि नैबे गामियाव आं फैनो हायाखैमोन। दिनै खबर लाफैदों। बिथांनि आंगो अनजालि बिसि आरो फिसाज्ला आरो मनेस्वर ब्रह्मनि जि फंबायफोर दङ गामिनि आरो न'खरनि, बिथांमोनजों ज' जों सावरायदों। बिजनी दखरा एबसु जोंहा इउनिट कमिटि एबसु आरो जिल्लानि आफादगिरि माने चिरां जिल्लानि दिलीप बसुमतारी आंजों दङ। थारैनो जोबोद दुखुनांथाव आरो अबथिरा माने बे जोंनि गिदिर खहा होनना बुंनांगोन। सम जास्लाबैयावनो सासे गोख्रों आरो राफोद मेलेमनि आरो हारि अनफावरि, बयजोंबो गोरोबनानै थाग्रा, बयजोंबो अनजाग्रा आरो गासै गावनि जिउखौ खोब साधारन बेक्ति हिसाबै जोबोद डिसिप्लिननि गेजेरजों बिथाङा जिउखौ दैदेनदोंमोन। समाजनि थाखाय हारिनि थाखाय बावसोमनानै खामानि मावदोंमोन, नाथाय बिथाङा अबथिरायै बे बुहुमखौ नागारलांबाय। बिथांनि जिखिनि सोरजिलांनाय, बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन, बिथाङा जिखिनि हाबा मावलांदों बेखौ जोङो गोजोर खालामनानै लाखिनांगोन। आरो बेखायनो दिनै जि बिथांनि जिउआव लोगो मोननाय साफ्रोमबो बेक्तिफोरा बिथांखौ खबर लाफैदों आरो जोंहाबो माहारियारि आफाद हिसाबै एबसुआ बिबान दङ, गुबुन गुबुन गौथुमफ्राबो बिबान दङ। समाजनि सासे समाजखौ मोजां मोनग्रा, समाजजों गोरोबनानै थाग्रा, हारिनि सासे अनफावरि बे बेक्तिनि जि बिनि इयुन जिखिनि खामानिफोर दङ, बिथांनि सारादु खुंफुंनाय आरो इयुनाव बिथांनि मुङै हाबा मावनांगौनि बिथिंफोरखौ लानानै जोङो न'खरनि आरो गामिनि गासैखौबो लिंनानै दसे सम जोङो सावरायबाय। मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोंनि चिरां जिल्ला एबसु बिजनी दखरा आरो जोंहा इउनिट कमिटि आरो गुबुन गुबुन गौथुम आफादफोरा ज' लोगो नांनानै बिथांनि सारादुखौ मोजाङैनो जों खुंफुंनो हागोन। लोगोसेयैनो बिथांनि गासै कन्ट्रिबिउसनखौ लानानै उननि समाव जोङो मोनसे प्लेनिं आरो पलिसिनि गेजेरजों हाबा मावोब्ला बियो जोंनि हारिनि थाखाय मोनसे गोजोर खामानि जागोन। इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो ज'यै बयबो लोगो नांनानै मावफुंलांनो हागोन होननानै आङो बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों।